যতনো সাইমানো সারা ত্রিপুরা রাজ্য কাইসা কটरमा ইস্যু তাবুক চলি দङ আবংখা kokborokni স্ক্রিপ্ট যেটা চিনি ছাত্ররক ধাপে ধাপে এই কয়েক বছর আন্দোলন খাইকা ফিয়াবা जों তিনি তামনি বাগে অবিশনতি নরনি বুসকাংমা ফাইকা অবিশনা চাং তাবু সানা থাং দङ অবংকামা হাই थांनायाव কিছুদিন सिगां जों ससियेल मिडियानि बिसिंथि जों सायमांखा जे kokborok स्क्रिप्ट न नाकि যিনি माननीय ट्राइबल वेलफेयर मंत्री बरम गोनां रामपद जमातिया नि पेट बाइके दिल्ली नि सीबीएसई टीबीएसई बुडुंतुं जत जागाव बांग्ला स्क्रिप्ट बाय नाकि kokborok no sfeinani ungthungini je चिठी रहमानि बनि आगोलो जों ताइ काइसा कनफार्मेशन बो नुखा जे बांग्ला बायनो kokborok स्क्रिप्ट नो सुइजाक सिनाय हिनै आबनो बेस खायै चिनि छात्ररक आंदोलन खालायगा एंड प्रतिति साब डिविजन जों डेपुटेशन बो रिखा मेमोरेंडम बो साबमिट खायगा जों 2 तारिख नि सालो जों दिल्ली रना रिओ दिल्ली मुभमेंट नि बागै ए दिल्ली मुभमेंट नि बागै रना रिनानि सिगां चिनि टीआईएसएफ काइसा वान सुमुं तै अंखर काजे जों जेहेतु दिल्ली थांमानि साथे साथे सीबीएसई नि अफिसआव जों हाबै फायनाय एन आरोबाव जों अबिसनति जों कक सालायनाय जों मेमोरेंडम ड्राफ्ट खायका 2 दिन जाबत आचुगै वानसगै ए मेमोरेंडम ड्राफ्ट खायै जों सैमानि यागुलो अपॉइंटमेंट नामानि यागुलो जों सीबीएसई बोर्ड नि जे चेयरपर्सन बरम गनाजक निधि चिपपेर बुनि थानि जों मालायनानै काइसे सुजुग अपॉइंटमेंट मांखा मालाय मानि जरावो चिनि बुबाग्रा स्वयं सागबायथां जों बनो रिंखा कल खायका बचिनि लगे प्रेजेंट दंगो एंड एक्स एमएलए चिनि बरम गनां सार राजेश्वर देबरमा बबु चिनि लगे रेखा बनि साथे साथे चिनि बरम गनां ईएम हेल्थ एंड एआरडीडी चिनि धा कमल कलय बहाय जों लगे रेखा जों खरंनि दङ बनि साथे साथे चिनि एक्स ट्राइबल वेलफेयर मंत्री चिनि बरम गनां चिनि सार मेम्बर कुमार जमातिया ताई बुनि मिसेस ओ चिनि डेपुटेशन चिनि मीटिंग मानजाखा मीटिंग थांगै जों सायमांखा जे त्रिपुराव सारा त्रिपुरानि तिप्रासा नाकि बांग्लानो प्रिफार खायो जेटा रोमान स्क्रिप्ट नो अबनो नाकि तिप्रासर हामजा गया एन अब साबो रिपोर्ट हो कामले अब एससीआरटी नि बिसिंग तिके आ रिपोर्ट हो जाका अपनी माध्यमे नो अपनो बेस खाइनो चिनि रामपद जमातिया ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बो बाहिनो चिठी सिका ताई अबनि साथे साथे सीबीएसई बो आमनो एक्सेप्ट खाइना होय दाबो बुसकांनि कयेक दिन बिसिङनो जेटा क्वेश्चन पेपर सानामना नांगमाने आबो प्रिंट आउट बुक खालायनाय बागै तयारन थांगा जों दिनै आबो अफिसआव थाङै अ कंनो सायमांखा इके जों बरनो खुलगै सानानि चेष्टा खालायगा चिनि मेमोरेंडम कपिनि बिसिं तिके जों जेफोर चिनि कंनो एक्सप्लेन खायो बरक एमन एकटा शकिं नांजाखा जेटा आबो जों जत्तो चिनि त्रिपुरानि चिनि तिप्रासा kokborok सानाय चिनि छात्ररक चिनि अकरा चाकरारक जत्तो सिनान दरकार खानानान दरकार बरक मोखां बरकनि एक्सप्रेशन जुजां थांगा बरक साइमान माने यागलो जों एक्सप्लेन खायमाने यागलो बर वाना जाखा जे त्रिपुराव अमुसुके ब्लुप्रिन्ट अमुसुके षড়যন্ত্র चलि दङ अथच बरक हंके कसां आम हाइकेनो ओंखना हिनै वान सकलायै अपनो तुई बरक कसां केनो बरक स्टेप न फरवार्ड खाय दं माने किन्तु जों जेफोर थाङै एक्सप्लेन खायका अबनि परें केनो चिनि कगनो बरक एक्सेप्ट खायमाने बिसिंति अबनो तुई बरक ताबो इनक्वायरि व थानाय हिनै जोंनो कगुरिका इनके ताबो तामनि बागै चिनि kokborok बाय उमाय खायका अबनो जों बेलाय केनो वानसना दरकार चिनि तिप्रासा जारे इंटेलेक्चुअल टंगनाय रक যথেষ্ট অমনতি চিন্তাধারা নাগনা দরকার kokborok no je kok sanai borok ang kokborok sanai ang roman script by sinemo jugo emanakai
एक्सेप्ट खालाया आं तिनि तिप्रासा चाकरी उपयुक्त क्रय चाकरी खायनो उपयुक्त ओंया आजर आं केबले 1000-1500 कोटा टिकलाय तनखा जेफोरो जतन उपयुक्त अंके आपरंकले 200-300 चाकरी कुक निनि वैकेंसी फुनुगै तंखा तिनि kokborok सानाय जों स्वयं साकबाय थां साइ दङ 99% चिनि तिप्रासा जेटा जों रोमान स्क्रिप्ट बाय kokborok सिना मुचुगो तिनि अ जागाव बांला स्क्रिप्ट बाय जोंनो जुरतबो सिके सिरिनानि बागे एकटा षড়যন্ত্র ब्लू प्रिंट चलिबो सो अमो बेलाय खिनु कायसा दीर्घ बसरनि गदक नाहार मुंति अब एकटा षড়যন্ত্র खालाय दङ अ षড়যন্ত্रनो जों मा कासनाय जों गोबांमा पॉइंट आबनो जों सानानि चेष्टा खालाया जेफोर जों चिनि चेयारपारसन बाय कक सालायनायनि बागै जेंखा आदराव जों चिनि त्रिपुराव CPIM नि आमलो एवं आपनि अनेक बছর आगे बाहायनो गोबांमा कमिशन चिनारो आजुक जाखा 3-4टा कमिशन खालायजाखा आनि नलेज समाचरण त्रिपुरा कमिटी नि कायसे दङ kokborok लैंग्वेज न तुय कमिशन खाजां माने आबनि यागलो ताइ कायसे दङ पवित्र सरकार भाषा कमिशन हनै तिनि ए दुइटा कमिशन रिपोर्ट 99% नो kokborok रोमान स्क्रिप्ट बाय सिना बागै प्रिफार खायजाखा सरकारी रिपोर्ट किन्तु तिनि सेई सरकारी रिपोर्ट न डिनाय खायै त्रिपुरा गभर्नमेंट बाहाय खायै दिल्लीओ जे बांला स्क्रिप्ट नो त्रिपुरानि तिप्रासारो एक्सेप्ट खालायो हनै हाके बर रिपोर्ट हरै ताबुक नि जे बसखांनि सालो जे एग्जाम होनाय kokborok नि एग्जाम होना थांतमनो बर क्वेश्चन पेपर सामने बागै एकटा षড়যন্ত্র खालायमाखा टाटाल रिपोर्ट बाय जिनि बरक बेसिरभाग रोमान स्क्रिप्ट बाय ताबुक kokborok परि दङ एन्ड जे kokborok बाय जे रोमान स्क्रिप्ट बाय kokborok परि तनाय रक ताबो हठात कै CBSE पुरो बांला स्क्रिप्ट बाय जदि क्वेश्चन पेपर सामजाखांगाय अब कि कोनो समय सम्भव एग्जाम फेस खायनानै दिनै हिंदी मिडियामनि छात्र इंग्रेजी मिडियामनि छात्र बांला मिडियामनि छात्र रकनो बरंनो सुबिदा खायना बागै बांला इंग्लिश निनि को हिंदी अजे देवनागरी अजे 3टा स्क्रिप्ट बाय क्वेश्चन पेपर सामजागो प्रतिटी एग्जाम नि अबो पेपर बट ताबुक आं kokborok सिरंका इंग्रेजी बा रोमान स्क्रिप्ट बाय दिनै हठात को भाषानो जदि बांला स्क्रिप्ट बाय हिंदी स्क्रिप्ट बाय जदि सही जदि क्वेश्चन पेपर खायगाय बहुत चेराय पास खायमानाय दैट इज माने बेलेखन कायसे क्वेश्चन पथरंगे आचाय फेका सो ताकुरो बुकुरो जों जत जगह राजनीति थंनानै को गया अब राजनीति खायनानै जराया प्लीज नों थाने आं हाथ जुरखाय नों थाने आं कयो बासन तासन अम हाय बरनानै थांया এই যে চিনি kokborok no tuyi norok jotono ek moncho phaidi kokborok no tuyi norok jotono phamchangdi at least চিনি all language no tuyile chobawo onkhor sidi जों त्रिपुरा फाइ दङ 9-10 टानि बिसिङाव जों त्रिपुरा फाइ सफैनाय TISF इनिशिएटिभ नामानि बिसिंथि जों नांके SCRT अफिस जों गेराव रिनाय जेराव खालायनाय जों स्टेट सेक्रेटारियेट गेराव मा खालायनाय नांगाके जों रामपद जमातिनि चेम्बार जों गेराव मा खालायनाय बुनि क्वार्टार फान जों गेराव मा खालायनाय जों जत छात्र समाज जारा दंनाय जों जतनो लामा मा हरनाय अमसुनो नं थानि कबो मोनारनाय এই যে কুবই ন जों तिनिसिम तिप्रासाना सिनेमा बिसिंथि जों कप्लायबो खालायमा फोरोंनाय ताकरो